तालसिनी तालसा रोमी कैंसर बेमार मानजागै शाख हामिया कलाइजा कल्याणपुर सुभाष नंदो कामिनी देवेंद्र देव वर्मा निशाजक संजना देव वर्मा रांपुशा बियाल अंगमानी बाय काहाम शाखनाय मुं याकनि केप्लेजाक बायथाको बुकुकनो सुभाष उखलायनायनि बागै सिकाङै फायका आमप्रा आमसायनि शिखला बदल सिनि बुकुकजक मासा आबो जतन नुगै दङ सोशल मिडिया आबो नुंबाय खोनानो बनो तो जतन सिनिबायना बिनि एमनजि सिरियास कंडिशन अनेक हामिया ताबसक जराते बि ट्रिटमेंट चलियाखौ जखनते बिनि ट्रिटमेंट चलिना फानो रां पुसा तो अनेक नांगो बायरे अतलांमानि फानो बनो तो बुइमा फायका ताबसक जराते बिनि बसागो जराते कोनो मेडिसिन क्लायाखौ बिथिरो कोनो मासेयाखौ आबनि बागै ब ताबुक जों थांखा तिनि कमसे कम ताबुक 5टा बाजि होय दङ 5टा बाजि दङ सिंगासक फुंनि हिमि अंखरमानि बनो चुबानाने बागै सिं कमसे कम ताबुक 5टा निसे सिं सगैयाखौ बनो थाङै तो सिं तिनि किसा मिसा थुमका आबनो याफारैखा बनि फेमिलि न सिं अबो तिनि सालसाया ओंखाय सिं बसकाङो तेबो आगुगै तेबो बिनि बागै सिं बसक ओंगै मानसिं तेबो लगिरलायाखै सिं थुमै बनो बसक खायमाना बो नायलायनाय दा काय तिनि सक जरा तैतो सिं जे मानसाक तो रिख्या सिं तिनि फार्स्ट अंगमानि वा तिनि जराङै बो अंखर मालायलिया सिं ओंखाय नंमानि बिनि नुखुङो बो अनेक कन्डिशन हामिया न अनेक नुखुङो चुगिया न जे अंको मानि बरक बादिखिना साइ तंलायो कामरो खाय ते कैसा अंका आं सिनि जे एमएलए तंनाय सिनि बा सिनि ताबु रामचन्द्र गाटनि बरक नां कैसा कयमुं सानो नरक थाङै बनो किसा नायखाय बा चुबा चुनि बागै अनेक जानाय तामनि बागै इंकाय अबो तो कैसा सिनि बरक बुइनि नुगै तंग नरक बुइनि बरक सि बरकनि बरक बतिखे थुमै बरनो रां कोइ एवै तंलाय डोनेशन खाय तंग सिनि बरकनि बागै से ताबुगो मासापना नुगजाना करै बुइखाय बतिखेबो बरकनि बरकनो रां निनि जेसे कुरुल फानों तो बरक कारि रैमानो सिनि बरकनि बागै इंकाय सिं ताबुकसो जरातै मनो 2 लाख से कारि मान्या खना सिं उसक खनाय तंमानि आबनि बागैनो आं जतन न कयमुं सानो नरक जे एंगै मानसा 10 टेका आंबो 5 टेका आंबो तैरावनो चुबा खांगा बेलाय हामनाय जतनि न जरा फायो समय फायो आनि साकाबो क्लाइमानो आनिं फोरबो बुइ सायमाननाय बुइनिं फोरबो आं सायमाननाय अबनि बागैनो जतन लगेरना नांनायता ओंखाय आं तो आसंना ओंखाय जतन हामबाय काय तिनि बरा थाइना रांफुं लागे बजागा हा सिं तो तिनि सिनि एरिया ओंखाय तो जे आमफ्रा एरिया तंमानि सिनि रामचन्द्रगार तंमानि तिनि सिं स्कुल थांखा आत परे सिं अनेक डेम ऑफिस रोगो थांखा अनेक निनि केम रोगो थांखा जत जगाना सिं थुमै बाजारं तो निनि जे दुकान तंमानि जतन अंखै फायका कुनो सिं अबरंना लासिना नांया तालासि बायदि नरगबो लासिवै सिनि बरक कुनो दिनो माइमासेया सिं लासियावै काइसना काइसा लगिरिवै मनो चुबाय माखासे आबसे बरकक आबसे काहाम आबनि बागैनो जतन न साना मुसंग नरगबो तालासिदि अबा हायकेना नरक स्कुल थुमदि निनि बा बाजार निनि बा जत जागाना नरक थाङै मानो सिनि बुखुक जन त नरक नुगैनो तंना बिनि अनेक हामियाव क्लाइजों न तंग सिं दागै नुगै फायै आं बुमा काबा नुकमानि बागैबो आं दखन आंखा गरै नि बागैनो अबो हायंग सिं गना आंखाय तो सिं बो हाय नांगला खामो लगे केबनो चुमाना नांगला खामो बो गरै नि बागैनो तिनि बुमा मुक्ति क्लाइ तंग नगो माइ तथरा थायाखै एंना नांग आबनि बागैनो काइसना काइसा वालायावै जलियावै अंकयावै तै बरो रनो 10 टेका 5 टेका जे मानै रे मानि अबनो बेलाय बरक कनायता